हाय लोगोफोर, आं दिनै मोनसे ब्लग हगारनाय जासिगोन। आंनि चेनेलनि मुङानो जाहैबाय सानबिबार ब्लग इउटुब चेनेल। लोगोफोर, आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला एबा आंनि ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक एबा साबस्क्राइब खालाम। लोगोसे नटिफिकेसननि बेलखौ थुनानै हो आरो कमेन्ट खालाम। आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नटिफिकेसननि बेलखौ थुनानै लानो दाबाव। लोगोफोर, आं दा हगारनाय जासिगोन। लोगोफोर, आंनि ब्लगखौ नायलांदो। मोजां जादोंना जायाखै आंबो बेखौ मिन्थिया, नोंथांमोना नायनानैनो बुजिसिगोन माबायदि जादों आरो जायाखै। जायाखैबा कमेन्ट हरनो हागोन आरो जादोंबाबो कमेन्ट हरनो हागोन। आरो जादोंबा जादों, लाइक खालामना होबानो जाबाय। लोगोफोर, माथो जि मेंबायसोलै आङो। मेंबाय दै गुसु गांदोंमोन आङो। हिनजाव दंनायमोनबा हिनजावनाव बिहरनानै लोंसिगौमोन आङो। हिनजावानो गैया नालाय, सोरथो लाबोना फैबावनो आंनो लायनानै लोंनोसै। ओरै होनलायबावसिगौमोन बे आंना हिनजावा। दे बिफा दे, दुगैहैदो दे, सान्दुं गोसायाव खामानि मावनाय, मेंबाय नोङो, ओंखाम उखैबाय नोङो, ओंखाम जाफैदो बिफा, दुगैस्रां लोबस्रां। नों दहाय सबायजों दाउजों संनो थिननायखाय संनानै दोनबाय आं बिफा, होनलायबावसिगौमोन बे दा। गस्ला लंपेन्ट सुनानै होगौमोन, ओंखाम खुरनानै होगौमोन, दै लाबोना होफैगौमोन। बेफोरखौ गोसोखाङाबा बबेखौ गोसोखांनोब्रा। गोसोखाङालासिनो बोरै थानो हानो। खामानिखौबो जि गोजान जायगायाव मावफैनांबायब्रा आङो। सानथाम हरथाम लालायबावोसो। खाथि खालाफ्रावबो खामानि गैया नालाय, गोजान जायगायाव हिनजावखौ दोननानै खामानि मावफैनांबाय आङो। खाफालानो गैया नालाय, मा मावनानै जाबावनांगौलै आंलाय। गोजान जायगायावबो थानोनो सुखुवा, हिनजावखौल' गोसोखाङो। गामि एरियायावबो खाथि खालायावबो मोजां खामानियानो गैया। मा खालामनोसै आंलाय दालाय। हिनजावखौ गोसोखाङाबाबो जाया, जि अनो नालाय, ओंखायनो जि गोसोखाङो आंबो।